Good morning guys, next day. Morning. Alu bagan. Hey guys, welcome back to my Angni Urun Bhai vlog show. Ang mane मैया बाक्सायाव फैदोंमोन दा बाक्सानि जों मसलपुर होननाय जायगायाव दं गामिनि नामा एसे बेलेग आरोना आंबो एसे गोसोआव गैला स' जों दा फोथाराव फैदों मानो होनबा गाइस माने आं भिडिअ बानायनो हायाखैमोन मैया फैनायाव इमारजेन्सि फैना जादोंमोन बेनिखायनो दा आं बाक्सायाव फैनानैनो बानायनाय जाबाय आरो भिडिअखौ स' गाइस जों दा माने बे जाबाय बेसरबारि करिय बागान ओमफ्राय आरो दं भिउफ्रा मोजां आरोना गाइस आरो बै हाजो नुहुरबाय थानायानो माने गाइस बै भुटान आरोना बेनो भुटान गोलैयो बेनिफ्राय मेक्सिमाम 3 किल'मिटार होनदो बेनिफ्राय थांनानै माने 3 किल'मिटार आरो बेनिफ्राय आंबो थांफेराखै आं बिनि फार्स्ट माने बेहाय बाक्सायाव फैदों आरो स' गाइस नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय थागोन आरो सोरबाफोर बाक्सानि दङब्ला प्लिज कमेन्टआव जनायहरदो लोगोफोर आं माने बाक्सायाव फैबाय आरोना मैया ओमफ्राय माला थांनाय जागोन बेखौ हमथ'नो हाया स' ब्लगखौ आं इमिडियेटलि लाबोनाय जादों आरो नै बागानफ्रा माने इजा बिराद मा गायो मा होनो बेसर गायो आरोना बेसर गायो बुट मटर जिखुनु गायो आरोना बागान बानायजोबो इजा जोबोद मोजां नांदों जायगाखौ समायनाथार नांदों आरो सब माने इजा नायबा गोमो नुजोबो आरोना माने खालि बागानल' आरोना गाइस नोंथांमोना नायबाय थादो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै आरो बेसां हायो आं इमिडियेटलि माने बानायनाय जाबाय आरो मोजां नांनानै माने प्लाना ब्लग बानायनाय प्लान गैयामोन आरो थेवबो आं मोजां नांबाय जोबोद मोजां नांबाय बेनिखायनो ब्लगखौनो लाबोबाय नोंथांमोना नायबाय थादो गाइस नायना लादो बेसर बागानफोरखौ आरो बै भुटान हाजो आरोना थांनोसो लुगैबाय लोगोफोर थेवबो दा सम गैयानि थाखाय थांनो हानाय नङागोन उनाव मालाबा फैबा मोजांनो नायनोसै दानि हायो देखायनोसै आरो नैबेनो जोबोद मोजां नांदों आरो गाइस माने बुंनो राव गैला आरो जोबोद मोजां नांदों बाक्साखौ गाइस एसे लोरिदों आरोना माने आं स्टेन गैया नालाय आं स्टेन लाबोफादिया नै आरो बेबो बेसरानो बे बारखांबाय नामा आंबो बारा मिन्थिया आरोना बारगोनसो इयो मोनसे मोननै जाबायदों आरो माने जायगाया मोजां आरोना आरो गरमखौ माने जोंथिं एसे बाराद्राय थान्दा नांदों बेहाय एसे माने गरम नांदों आरोना दा माने थानो मोजां नांदों जायगाखौ आरो नै जोबोद मोजां नांदों उदां आरो बै हाजोखौ मोजां नांदों भुटाननिखौ बरिया आरो जायगाया आरो नोंथांमोननो दसेनि उनाव बेसर गोसोमखौ दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय माटि दालि आरोना माने गोसोम जायो बेनो बारा जाथ'वाखै जास्ट मोनसे मोननै माने एसे उथिखांदो दासो माने गायदानसो आरो 1 माह 2 मासनि उनाव जाहैगोन बेनो आरो नोंथांमोना जायगाखौ नायना ला बोरै नांदो कमेन्टआव जनायहरदो आरो सोरबा बाक्सानिफोर दंबा एसे कमेन्ट जनायनानै हरदो बेनो जाबाय आलु बागान पुरा बरिया आरोना आलु बागानफ्रा बेनो सब आलु बागान गोजा बेनो आलु बागान बाक्सा डिस्ट्रिक्टआव बिराद आबाद मावथारो आरोना गाइस माने बे बायदिसिना आरो ओंख्रि एंलानि आरो नै बै बेसरखौथ' नुखाबायानो दहायनो जोबोद मोजां जायगाखौ आलु गोजा बेफोर आलु बागान गोजा आरोना आलु गोजा आलु गायो बेहाय
आरो धेर ओंख्रि बागान दं बे आलु आरोना बरिया नांदों बिराद मोजां जायो खेथिया माने बेनिखायनो गायजोबो आरो बिसोर आलु बागान next day morning दा बाजै 10तासो बाजिबाय दिनै बाक्सायावनो दं आरो मैया माने लानो हादिया भिडिअखौ पुरा फुल बेनिखायनो दिनै लानाय जाबाय आरो टाइमबो मोनदिया मैया दिनै माने लामायावनो जिरायना दं आं नोंथांमोना लामाखौ नायदो बोरै गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थादो दिनै आं माने भिडिअखौ बानायला बेसांनो जासिगोन बाक्सानि भिडिअआ बेसां बेसरबारिफोरानो आरो बिसोरनो जासिगोन आरो माने दा थांनायबो जानो हानाय नंला माने थांनोबो हानाय नंला बेलेग गोजानथिं माने थांफैनांसिगोन आं थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थादो आरो सापर्ट होलायदो लोगोफोर आं नेक्स्टआव फैबा माने आं गासैखौबो देखायनो नाजागोन नोंथांमोनखौ दिनैनि थाखाय बेसेबांनो बाय आरो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो मानो होनब्ला 1000 जाथारसिगोन 1000 खालामथारदो नोंथांमोना